जों दिनै एकेबनि मान थाइनो साननानै बागै जरा जराबो अबनसे सिगां आं ताइगिसा कक सोबाय सुग्रुबै साननानै मुसुमानि के मिडिया रंनि सामुं तामो केबो गामिनि बररक दै गोरै लामा गोरै सामुं गोरै आफुरो मिडिया रक थाङै तिसानानै जोंनि सामुं बरक लामा ब्लक खायगां के बरक डेपुटेशन बखां के जों तिसानानै सामुं फियाबा बेलाय लासिमा सिंसा बुनि मान थाइनि बागै कक सानाय रक से तिनि अ त्रिपुरा हाबो अ त्रिपुरा हा साबोनि चिनि हानि चिनि हापां रक से जोंनो सिनिया जोंनो बरम खायनो रोंगिया जोंनो बरक नैपाना नुगिया थासिं थानि साय कक सानाय रक साका केबनो 200 टाकानि मिडिया केबनो 50 टाकानि रेडमी मिडिया नै साजागो फियाबा जों नुगै मानखा नांमानि जराखौ मिडिया नो सामुं नांगौ तरनानि लगनानि जराखौ मिडिया नो सामुं नांगौ हापां खाना पुरुं गांखौ मिडिया नो सामुं नांगौ तरनानि लगनानफोरखौ मिडिया नो सामुं नांगौ फियाबा जों दिनै तामुनुखा सामुं पाइखा मिडिया रनो सिनिलिया नरक साबो जों सिनिलिया हापांगो फाइनानि सिगां कग्रमानि आको कमाय थांगा 3 मासनि बिसिङनो एडिसि मानमानि थानाय 19 तारिखौ जों बालायमानि नुगै मानखा 23 तारिखौ नुगै मानखा साननै सिगांसे एडिसि मानमानि साल पालायखा जों दतनो बुसुक बसरन खा एडिसि मानमानि फियाबा बेलाय लाजिमा सिंसा जिनि एडिसि हाबां तंमानि यागुलोबो जिनि ककबरक मिडिया थुमनाय रंनि बागै ककबरक मिडिया हाउस रंनि बागै एडभार्टाइजमेन्ट पलिसि गरै तामु खालाय दं काउन्सिलनि एमएमडिसि रक तामु खालाय दं जिनि एमएलए रक तामु खालाय दं विधानसभायाव थाङै जिनि मानथायनि कक रक थाया हा जिनि मानथाय तामो खरकसा एमडिसि ब बाता मानमानि हाय बाता माना नांमानि हाय खरकसा एमएलए ब बाता मानमानि हाय खरकसा मिनिस्टार ब बाता माना नांमानि हाय मानमानि हाय मिडिया रकनि बो कायसा मानथाय दङ तामो सरकारनि बिसिंथै आईसी डिपार्टमेन्टनि बिसिंथै एडभार्टाइजमेन्ट माननानै हास्ते हाबांगो जों नुगै मानखा बुनि बफानि बुनि ककनि चेनेल लगनि 20-25 ता चेनेल एनालिस्टमेन्ट बरक मासो 5-6 लाख मिनिमाम नो 5-6 लाख के एडभार्टाइजमेन्ट मानो बरक तरि लगिया बरकनि दफा तरि लगिया के साबो तरि लग सिनाय दफानि कक सालाय दङ फियाबा मिडिया नो सुक जागिया पलिसि खायजाया दाबुब ताई 2 बছর दंखांके एडिसि हाबां पाइ थानाय 2 बছর खायदा मानो के कक दारै मानो कोनो एमडिसि कोनो एमएलए कोनो एम कक दारै मानो जोंनो सयै लिखित ताई 2 बছরनि बिसिङो त्रिपुरा सारकनि बिसिंथै त्रिपुरा सारकनि बागै जों एडभार्टाइजमेन्ट पलिसि कताल खालाय दङ नि कक दारै मान कक रखांगांके जों चिनि खरां न मथागिरनाय जों कक साया जों लामाव आसुकना नांया जों बुया लामाव आसुखांगांके थासिं गंकक जों सिटिसाव फियाबा जोंनो बुइति सानानि बागै मिडिया रक फाइजाक बुनि दफानि रिपर्टार रक फाइजाक ताङै बेलाय लाचिमा सिंजाचिनि बागै जों साया नै दं नायखा 2 बছর 3 बছর साया नै दं नायखा मेथेब जागमां ताई बुग्रु मानसिनाय गायसा दफानि मिडिया से रागै मानिया हांगांके नों दफा बागै तरै लगै माननाय निन दफानि बागै साबो कक सानाय नों जाग्रुब जागफुरो नों हमकिर जागफुरो साबो कक सानाय नि बागै फियाबा चिनि लिडार रक आबनो मान सगिया सिनिया चिनि मिडिया रक न ताबुक सोंसाय मानो ससियेल मिडिया नि जुग यूट्यूब नि जुग ओ ससियल मिडिया नि फान बसुक जरतै अबो कायसा सोसाइटि न बालाय कुजुगतलां दै मानो अबो कायसा बदलनो हापांगतलां दै मानो केबो मुजुनारना नांनाय मिडिया नि फान दङो कायसा सोसाइटि नि एगेन्स्ट मिडिया थांगांगां के बनो जों खिगलाय दै मानो कायसा बदलनि एगेन्स्ट जदि न मिडिया रक थानजागा थांगांगा बनो जों खिगलाय दै मानो जों कुनो बदलनो तरनानि लगनानि केबनो यासि सुना थांया चिनि सानमुं सरकारनि थानैसे पलिटिकल पार्टीनि थानैया कुनो नेतानि थानैया कुनो एमएलए नि थानैया कुनो एमडिसि नि थानैया चिनि सानमुं डिपार्टमेन्टनि थानैसे चिनि सानमुं सरकारनि थानैसे तामो चिनि सानमुं आसेक बছর एडिसि मानमानि ताबुक एडिसि हापांनि निगिसा कुनो पलिसि से गरै निनि ककबरक कक्तमा थुमनाय रकनो निनि चेनेल रकनो एडभार्टाइजमेन्ट रानि बगै कायसाबान पलिसि से गरै पियाबाबो हाबां फाइमानि यागुलो बेलायके जों खातङो हाबां न जों एप्रिसिएट मा खायो कमिटि नाम जाखा पलिसि खालायनानै बागै पियाबा कायसाबान मिटिं नांखा कमिटिनि बायके नों पलिसि कताल खायनाय खालायजागिया कायसाबानो 3 বছর पाइ थांगा
अदेक di kebang ngapai tangga jora hapang nih 5 bosor kaisa hapang tongi mano tai 2 bosor neng khalai da mano neng kogrudi balai kewan ama singcha जों खानांगौ स्टेट गभर्नमेन्ट आबो जों कारजागौ प्रेस क्लाबो आगरतला प्रेस क्लाबो जों मेम्बारशिप माया 5-10 বছর दासिमबो गभर्नमेन्टनि फेसिलिटी मानाले परेर गक्से चिनि मिडिया चैनल लगारा एनलिस्टेड मानाले परेर गक्से फिया बाबले मेजॉरिटी बुनि दफा मांसे तै तलै दं के बाकी माना बा जों सामनो खातुं चिनि एडिसि हापां अबो तिब्रासानि हापां अरो जतो एमडिसि चिन तिब्रासा अरो जतो एम चिन तिब्रासा जों खातुं माने बरगले मुसा सग्रबानो हनै आबोनि बागैनो जों खा नाङै जान प्राण दवै जों बरगनो सुबा माने फियाबा ताबुक बियां खांगाव कक तामंखा नरनि कक माने एमां जों नुगै मानो स्टेट गभर्नमेन्टनि के हेल्थ इन्सुरेन्स दं फ्रि हेल्थ इन्सुरेन्स ngei mano जों बेमार हामिया मानजागै मानो एटेक मानो एक्सिडेन्ट ngei मानो फेबा नुगै मानखा प्रेक्टिकली कक खरकसा रिपोर्टार खरकसा कक तुमा थुमनायनो बाकी जलि दं मासो नों गोसोमान हातिरक खायनानै निनि कुलक सोर सोंकेबो आईसी डिपार्टमेन्टनि बखाक्तै तिब्रासा मीडिया रंनि बागै वार्कशप खायजों मासे बर' खाय निनि हेडक्वार्टार खुमुलुक जेंनाब्ला हा नोंथां खुमुलुंगो वार्कशप खाया ओ वानजि रं जागावो इउनिभार्सिटी दाबो तिब्रासा जागादा लाख रां सोबायै गायसानो कक बर'नि फिरक मं फान गरै रां गरै स्टेट गभर्नमेन्ट रां दहैया आईसी डिपार्टमेन्ट तो रां से गरै हिंगाके ओ फादार हासनि फाइनाल रिपोर्टार रक न आरो रिपोर्टार रक साबुनि नगराय चिनि प्रेस क्लब नि नगराय चिनि मीडिया अर्गेनाइजेशन नगराय से जों मासायां माने चिनि प्रेस क्लब जागा ग्रै माने लेगाथाय जागा ग्रै माने ओ जागा ग्रै जागाव जों बनत तुबुय जों प्रेक्टिकली फुनु रहना मुसुं माने पेपर काम खाय लाख रां सबाय थानाय मासाव फायगा बिदिसि नि रिपोर्टार रक जना 3 लाख रां सबाय जागापो एसी गारि गुरि रेखा फुनुका होटेल टंखा चारेखा मांग सबाय वाक बाहान टक बाहान जतो तिब्रासा चारेखा फुनुई रहरका तिब्रावा एकदम कोनो प्रॉब्लम गरै मीडिया रो एकदम डेभलप तिब्रासा रक हाइनो हाइ मासे पुंयाको ताइबै सब बिटिया नि बर खाइन हाइ रिपोर्टर फाइपिरो मुखथां मांगलि फुनुनानि नगनानि किरिजांमानि बगै हाइनो हाइ चिनि प्रेस क्लब नि नगराइनो से बरक डिपार्टमेन्ट हा लाख रं खरै बेलानि तनै खा नारकेल कुंज छबि मुरा बरनो बेलाय नंखे बरन रां टं 3-4 लाख टानि रां खरस खाय निनि कायसा यूट्यूबर कायसा कल चैनल नों 3000 नि महाराज नि बर्थडे भाई मानिसे निनि इंडियान्स दें मानिसे जतो कल चैनल नो एडवर्टाइजमेंट जागिया नों तमा हाबां नों सामनि बागै हाबां नुगै मानखा जों फातार एडिसिनि फातारनि गुबुन दफानि निउज चैनल गुबुन दफानि निउज पेपर रक न मासे लाख एडवर्टाइजमेंट लाङि दङ एडिसिनि रां साबुनि रां तिब्रासान बागिसि फाइनाबले तिब्रासान बागि फाइगां गांके ताङै तिनि तिब्रासानाव बो खरस खायजा गया ताङै जेनेरेल चैनल न रहना नां वानजै निउज पेपर न रहना नां फिर मुंगला तंग एडिसिनि सीएम फिर मुंगला तंग आईसी डिपार्टमेन्ट ईएम गरै बरक्ति बुहुक्ति गुप्लुं बालाइवाना मासिंसा कुबै कक सागांगा के साजाग यांनाय नेतारक साजाग यांनाय कुनु बदलनि जोङो आदब अजमारक जोङो साजाग यांनाय जों किसु साया टंखा खालकका जरा रोखा मेमोरेन्डा ब्याफारका मिटिं आसुक माने 1-2 दिन सिमिना बरक सुकु खे फुनुगो हयतोबा जों दिनाव जागाव लामाव आसुक माने ओ 1-2 दिन बरक जों बाय मिटिं खायनाय कक सानाय साप्ता कायसा केगनो हाइसुकमा जाय थानाय हाइसुकमा ताङै हिंगांखे माने लासिमा शिक्षा कक आं सावो नरक न जदि नरक डिपार्टमेन्ट दै रुना रंयाके रिजाइन खाइरे दे तिने न थाने रिजाइन खाइरे दे बक्सा तंथां आपतै हाय डिपार्टमेन्ट इएम गरै साबोनि बागैयाव हापां माने पलिसि से गरैखौ जों बुहुरो जों जिनि हेल्थ इन्सुरेन्स बागै कक सासिनाय
sini pension ni bagi bur kok sasinai press club building tanggal ni bagi bur kok sasinai punya situ tanggang kan jantar doton press club tonggo tabu ko press club tang nai je sata rajak tala rajak borla tong kaisa tin sia tebil tong punya press club punya ke hotel bai baksa jota facilities tonggo restaurant tonggo tonjak nai bo jaga tonggo punya haseni borok phakyang kangke sini ke leng na thai jaga se grei nogui manka sini media roni bising obo dalal kubui gogno saya bai hui tono borok khoksa khokni ya pharjak ma bai kubui no hui ton kangke nini ani simlo senglak orot asuk nai rong simlo senglak nini bo lo sengnai habang pai thangkang kangke o habang pai thangkang kangke जों sabono samnai orang nugui manka जों humulung press club simia गोबां press club hasalni korbungni phaisok paika ambasani phaisok paika jotono samung khibi nokno khungni besapoti khibi karon tamo जोंबो फुनुना मुसुं याबले चिनि दफाबो देखि सलि तंमानि नरक सिनिना सिरिं यानि दफानो एडिसिउ कायसा कायसा पुग्राम खांगांके आगरतला प्रेस क्लाबो गारि खुंनि खुंदाम रहरै चारै खारै रिपोर्टार तु बुजागो नन केसि सिनिया दै बटल छुटि जाफरे दै बटल आसुगानि जागार जने केले साबो तर दिन बगै बुनि दफानि रिपोर्टार तर दिन दफानि रिपोर्टार तर ताबले नों खासि सिरि नरक खासि सिदि जोंबो जरा रोखाबले अदेकनि बिसि जों जरा रोखा ता बान्दि सिदि नों साक साक से बान्दि तमाकलायो हियाखे माने सानजागनाय साजागनाय सिनि खालि गोबां मानो दङ 11 दफा दाबि सिनि गन्दा कायसा लाई तंखा फारा फाइकाया एडिसि डिपार्टमेन्ट नि केबो इएम एमडिसि एमएलए सीएम फाया तार माने चुक जागिया निनि तिब्रासा कक्तमा थुमनाय रक अ जागाव सातुंगा आजगै बखरक दा मिहिमै टं केबो फिदिं या थां बरक खबर ना हाया फियाबा जों ताइ घन्टा कायसा ना सिंगलाक ताइ घन्टा कायसा ना सिंगलाक जों तामखाय नरक नुगनाय जोंना बुइ होनै मानो गोसां गोसां खेन नरक कक साइमान बला नै फियाबा गोसां गोसां के कक सालायमोन नरक नुस नुगिया हांगाके नरक जों प्रश्न खायनाय गोसां गोसां खावनाय जों गोल टेबिल खायया एमनि क्वार्टार आचुक लायखा अफिस आचुक लायखा आन अफिसिल आचुक लायखा अफिसिल आचुक लायखा कुन माने रातं अकक सालायमानि अ मीटिंग नि पलिसि तामाबो साइमेननिया कुना बरक जों खुमुलुं प्रेस क्लाब मीडिया अर्गेनाइजेशन बखाक या फरजाका जतो स्टेट नि पलिसि बर बटिखे एडप्ट खाय चलि तं ससियेल मीडिया नि जराबा ससियेल मीडिया रकनो बरम खायै एडिसि हाबां खलायमान खामो अ जागाव 6 मास नि बागै फानो टेम्परारि पलिसि सोनामै जतो यूट्यूबर रकनो अ यूट्यूबर बबिनि सागनि बागै याबले बदफानि बागै सामुं खलायो बोसोक मानबा एडिसि हाबां बरिया स्टेट गभर्नमेंट बरिया के बोसोक मान यूट्यूब 1 मास 2 मास परे 7000 8000 मान नावो बाय केबुनि पकेट चलिना नखौ चलिना चलिया दफानि बागै खलाय दंगो केबा सिनिया नरक न जोंनो सिनिया केबा सिनिया का जोंबो केबो न सिनिगला सिनि जबा चलि थांनाय अबसिमिया जों टियार दङ मानिया साकसो अबनि सेटाय कुथुंसि कुथुक जों जबा चलि थांनाय जों वानसकनाय ताबुकबो एडिसि हाबांनि बखाखै कुनु रेसपन्स गरै हिंगाके जों अबनि सेटायबो कुथुक जों जबाव थांनाय आसोकना हामबाय